आरो सोरनि बिमा बिफाया माबोरै दं बेफोरखौ मिथिलायनो थाखाय जोङो बेखौ खुङो आरो जोंहा मोनसे गिदिर मोनसे लेखा दङ गिदिरथार बेहाय गासिबो फेमिलिनि रेकर्डफोर दंजोबो आरोखि सोर मा फरायदों मा फरायाखै सोर मा साख्रि मावदों साख्रि मावाखै आरो बेखौ दोननायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे बाहागिजों बाहागि हाबा जालाया मिथिबायथ' माने लेखा फरायनायावथ' बिदिनो हयथ' मोनथिलायाबालानो मोजां मोनलायनाय मानाय थानोबो हागौ ना दा ओंखायनो बे लेखाखौ जों साफायदों जाहाथे बे परिसया बयबो मिथियो आरो न'खरनि मानसिया स्पेसियेलि गार्जेना जाहाथे मोनथियो बेबादि जादों आरोखि दाख्लैसो एसेयावनो माने एक्सिडेन्ट जालायनाय बायदि जानोसैमोन मानो होनबा आदा कमलनि फिसाजोनि फिसाजो बेखौ सासे मानसियाथ' मिथिया नालाय जोंनि उन्दैथारनो दासो फैदों आरोखि ओमफ्राय माने साख्रि गैयाबाबो जागोन आंहा साख्रि दंखायो आं हाबा लागोन जाहैबाय ओमफ्राय आङो गुदि खिथा खबर लाबाय खबर लानानै मिथिनो मोनबाय जे आदा कमलनि फिसाजोनि फिसाजो न'खरनिथार दा ओंखायनो आं बुंदों हाबाब बेथ' जानो हाया आंखौसो बैकट खालामगोन बाहागिफ्रा होननानै ओमफ्राय खारन जोंनि मेन उद्देश्य बा बेखौ सनमिलनखौ खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बेफोरनो दा आङो थांनाय बाराव मिटिङाव आंखौ बक्तब्य लाखिहैदोंमोन आं बुंदों जों खालि बाहागि सनमिलन खुंनानैल' जानाय नङा जों सोर बाहागिया मा जादों माबोरै अबस्थायाव दङ बेफोरखौ खबर लालायनांगोन आरो बेनिफ्राय सोरबा जुदि बाहागिफोरनि बिथोराव जेरखम ब्रिलियान्ट गथ' थाखा फैसानि जुनै माने माबानो हायाखै फरायनो हायाखै बिसोरखौ माने सहाय खालामनायनि माबा मोनसे राहा लामा जों लानांसिगोन खालि सनमिलनखौ खुंनानै मारै जानो दा ओंखायनो मोनसे सर्स दिहुननायनि मोनसे सिन्थाबो खालामलायदोंमोन आरोखि दा दासिम जानानै फैयाखै बेखौ खुंखांनायनि फरिनो जोंहा कभिड जानानै फैबाय दा जों जेबो खामानि मावनो हायाखै आं खिन्थु बुंदोंमोन जे बेखौ इमिडियेटलि जों खालामनांगौ खारन माने जोंनि बंस'नि बिथोराव बुंनो थाङोबा IAS दं IPS दं आरो बेनिफ्राय नोङो डाक्टार इन्जिनियार दङ बहुद दं दा ओंखायनो जों आरो सोरबा माने फरायनाय गथ'फोर ब्रिलियान्ट गथ'फोर बिसोरखौ जों बोरैबा सहाय खालामनो हायो नामा गोजौ नारखोहरनो हायो नामा बेनि मोनसे पुँजि जगार खालामनायनि जों सिन्था खालामनायदोंमोन आरोखि खालि सनमिलन खुंबाय जोब्बाय बिदिजों जायाबालानो जों मोनसे राहा लामा लानो थाखाय सिन्था खालामनाय जादोंमोन आरोखि नुनो मोनदों दिनैबाव गोबां मानसि बाहागो लादों बबेनिफ्राय बाहागो लादों धेमाजिनि दङ गुवाहाटीनि दङ आरो बेनिफ्राय जोंहा क'क्राझारनिफ्राय दं कमल सिं दं गहपुर दं ओमफ्राय उदालगुरिनि दङ बिश्वनाथ सारियालि दं सारनो अनुमान बेसेबां रोजासो बागि सनमिलन नार्जारि बे जैखोर नार्जारिया दा बयबो फैजोबलायनो हायाखै माने 500नि गोजौआव दङ फैगासिनो दङ सफैयाखै गोजाननि ओमफ्राय दा जों बेखौनो थांखि लादों बोरै जायो नायनायसै नायनानै जाहाथे जोंनि बाहागिफोरनि बिथोराव जों बोरैबा हेल्प खालामलायनानै सोरखौबा मोजाङै फोरोंनो हायो नामा जों बेखौ सिन्था खालामदों आरो अर्थनैतिक भाबै सोरबा लोमजानाय साजानाय दंबा बिसोरखौबो सहाय खालामनाय मोनसे राहा लामा लानायनि सिन्था खालामनाय दङ दा दिनैसिम बियो जानानै फैयाखै दा जों बेखौनो रायलायगोन सावरायगोन बोरै खालामनो हायो बेखौ सिन्था खालामनांगोन आरो दतमा सामथाइबारि जाबाय बेयो माबा जाबाय 11 जाबाय 11 तारिखआव 11-12 मोनथ' दिनै साननै जादों 12 तारिख दा बिथांमोना जोंहा गोदो आबौ सासे माबा पुरेन ब्रह्म दतमा एमइ स्कुल माबा हिन्जावफोरनि स्कुलावनि हेडमास्टारमोन दा बिथांमोननि फिसालाफोर आदैमोन बिथांमोना गावसोरनिफ्राय खोलाबोबाय 19 बा जोंहा बाहागि मिटिं आरोखि बिनि सिगाङाव जोंहा नायगाव मावरि गामियाव जादोंमोन आरो बिनि सिगाङाव 11आव आरो खेबसे माबायाव जादोंमोन लालियापारायाव दा जाय हक जोंनि बाहागि मिटिङा 2 बोसोर सिगाङाव बोसोरफा बोसोरफामोन दा बोसोरनै लानाय जाबाय बे दुखुनि बाथ्रा नियमाव जों माने
11억 500원 자동은 아사로 자동 또 미소 자는 건 미소 खालामनो हायाखिसै माबानि थाखाय कभिड कर'नानि थाखाय ओमफ्राय जा 2 बोसोर फरायनानै जों 22 जाहैबाय आरोखि दा बेनो नेक्स्ट इयार थारमाने माबायाव माबायाव रौता सारिआलियाव थांखि लानाय जादों दा मा रोखोम जायो दा बे बाहागि सन्मिलनखौ लानायनि मेन थांखिया बेनो मा जोंहा जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलन 2022 इं थावनि दतमा सामथाइबारि लाइजाम सोग्रा गसाइनि सिना थाना दतमा क'क्राझार बिटिआर 346 खैजोमाया बासाबोयो एबा थोबो खदैजों फोलेरा रायो थै रोदाजों फुंगा 19थि जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलननि दिनैनि थामहिनबा 11 आरो 12 इं कालारनि गोनांथि गोनां रंजाखां जारिमिनारि गोथार फोरबोनि गेजेरजों बानजाय आफादारि बिफाव लाग्रानिफ्राय एसेखिनियाव जायफोर थै सोमोन्दोनि मानिगोनां बाहागिफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोननि सोरगो गोजोननि थाखाय अबंलावरिनाव आरज गाबग्रोना बेयाव मोखां नायलायनाय नुलायनाय खाबु होफैनाय खाथिनि गोजाननि बयबो आयं आदै मादै आनै आमाय